BPFनि बेनारावनो थानानै बे अल सारेन्डार एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशनखौ दानाय जाबाय। बयनिख्रुइ सिगां DB निउस बिथांमोनखौ साबायखर बावो। दिनै बे क'क्राझार सुदेमपुरिनि जोंनि सारेन्डार एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि हेडक्वार्टाराव फैनानै बे प्रेस मिट लानायनि गुबै थांखिया जाहैबाय जोङो अल इयारखौ 2025 खौ मोजाङै मोजां बिदाय होनायनि थाखाय लोगोसे 2026 खौ वेलकाम खालामनायनि आसिला लानानै जोङो जोंनि सारेन्डार वेलफेयारनि फंनैसो बिबुंथि लानो नागिरदों। बेनो जाहैबाय जोङो बयनिख्रुइ सिगां सारेन्डार वेलफेयार एसोसिएशनखौ 2005 आव अल क्लियार भुटान अपारेशननि एसे उनाव जेब्ला जोङो लेथेर फेथेर जायो बे समाव जोङो मोनसे थांखि गोसोखांनानै जोङो मोनसे मथ' लादों। बे मथ'आनो जाहैबाय पिस फर ग्रथ एन्ड प्रग्रेस। बर'आव जोङो बेखौनो बुङो गोजोन आरो जौगाथायनि थाखाय सान्थि। बेखौ लानानै जोङो मानगोनां जोंनि सभाराम बसुमतारी गसाइगावनि बिथांनि दैदेननायाव गसाइगावनि हाब्रुबिल जायगायाव मोनसे एसोसिएशन सारेन्डार वेलफेयार एसोसिएशनखौ दाग्रोनाय जादों 2005 आव 2005 आव। लोगोसे बेवहाय जोंनि मानगोनां अल आसामनि सारेन्डार वेलफेयार एसोसिएशननि प्रेसिडेन्ट बिथां हेबल मुसाहारिमोन, बिथाङा थैना थांबाय। बेनिफ्राय रिंखाव बसुमतारी बिथाङाबो थैना थांबाय। बेनि उनाव जोङो 2008 आव जोंनिनो बातारमारि क'क्राझार बेहाय फुल फ्लेजेड मोनसे सारेन्डार वेलफेयार एसोसिएशनखौ दाफुंनानै लानाय जादों। बे दाफुंनानै लानायनि गुदियाव दङ जोंनि एक्स BLT बिथांमोननि दैदेननायाव बे जोंनि सारेन्डार एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशनखौ दाफुंनानै लानाय जाबाय। बेनिफ्राय बे 2005 to 2008 बे बोसोरफोरखौ जोङो मोजाङै मावलांबाय। माखासे समनि गेजेराव जोंनि गेजेराव बुजिलायनो हायैयाव एसे एनै भुल जालांबाय। बेखौ वेलफेयारनि नामावनो जोङो निमाहा होनाय जायो। बेनिफ्राय बावैसो थांनाय डिसेम्बरनि 2 थारिखआव जोंनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायाव बाक्सा खारुवा हेन्डलुम टेक्सटाइल होननाय जायगायाव जोंनि वेलफेयारा आरोबाव जि बिथांमोना सोलिबाय थादोंमोन 2008 निफ्राय बिथांमोना रिजाइन होनानै गासैबो रिजाइन होजोबनानै आरो गोदानै दाफुंनानै लानाय जाबाय। बेहाय गासै डिस्ट्रिक्ट 15था डिस्ट्रिक्ट जेरै क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, सनितपुर, बिश्वनाथ, धेमाजि, गलाघाट, लखिमपुर, कार्बि आंलं, गवालपारा, मरिगाव, गुवाहाटी, धेमाजि, धुबुरी गासै 15था डिस्ट्रिक्टआ ज' जानानै जोङो बे चिफ सारनि नुजानायाव बे सारेन्डार वेलफेयार एसोसिएशनखौ दाफुंनानै लानाय जाबाय। बेहाय जोंनि सेन्ट्रेल बडिनि दाफुंनायाव सेन्ट्रेलाव दङ प्रेसिडेन्ट हिसाबै मानगोनां मनरन्जन बसुमतारी, बिथाङा गसाइगावनि। सेक्रेटारिया भलेन नार्जारी, बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि, जेनेबा आंनो।
आरो जोंनि प्रेसिडेन्ट आफादगिरि सेन्ट्रेल बडिनि बिथाङा आंजोंनो लोगोसे दङ आरो लोगोसे आंजोंनो नोरोम बसुमतारी बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट आरो बिदिनो गोबां जोंनि बे 15टा डिस्ट्रिक्टनि मेम्बारफ्रा बेयाव ज' जानानै सेन्ट्रेल बडिखौ दाफुंनानै लानाय जादों। दा जोङो BPFनि बेनारावनो थानानै बे अल सारेन्डार NDB वेलफेयार एसोसिएशनखौ दानाय जाबाय। गतिके आङो बेखौनो बुंनो नागिरदों जे गोजाम बोसोरा जों बारहोबाय आरो गोदान बोसोरा जों वेलकाम खालामनो आरो गासै जोंनि वेलफेयारनि सोद्रोमा सारेन्डार बिथांमोनखौ वेलकाम खालामो आरो आसा खालामो जे बिथांमोना फैगोन बोसोराव जोंनि वेलफेयारावनो ज'यै खामानि मावनानै जोंनि वेलफेयारनि थांखि गोजोन आरो जौगाथायनि थाखाय सान्थिनि थाखाय जोङो मावगोन होननानै आरो जोंनि न'खर जोंनि गथ' गथायफोरनि जौगाथायनि थाखाय जोङो हाबा मावलांगोन होननानै BPFजोंनो थानानै जों BPFनि बेनारावनो थानानै जोङो जेब्लाबो गसंबाय थागोन आरो अरायबो नाजाबाय थागोन बेखौ मिजिंथिनानै जोङो वेलफेयारनि जानानै आङो गासैबो जोंनि सोद्रोमाफोरखौ खावलायबावो खनसे जे फैगोन 2025-26निफ्राय जोङो गोगोमैनो जोङो BPFखौ हेफाजाब होगोन होननानै जोङो मिजिंथिबाय आरो बे मिजिंथिनायखौ जोङो मोगथां नुजाहोनो हागोन होननानै जों अरायबो आसा खालामनाय जाबाय। गोजोन्थों।